Hey, biasa dulu baru stung payah. Siapa? Musuh dus lainnya jangan skudi ni pilih lain ni. Oh, lain skudi gue itu baik. Ni lain ni jangan musuh sana gaya kedua pilih man. Mo musuh kundu nang musuh dus total. Ayo, sersakau kelai. Bah, kelang sar bayu ni. Nang momoku gina gisa? Ha? Gila sana? Oi, momo ni kacau ha sana. Musuh pisa, burma pisa, mauji pisa, sima pisa, pada berawat macam mana sih ya? Nah sih ya. Sadar nih kali juga pada. Momo, oh sana. Momo se. Pide, nung gila? Gila? Pilih momo. Pilih momo. Momo kudang ne. Tuh, lempalai gini ya ne. Segini halal level sih ya. Ban bodoh deh sana. Ban lah deh. Wah. Segini halal ya nih sana. Musuhku kacau langsung nih kawan Martyrs meeting जानो नागिरदों आरो बिबार जा मोजां साजायदों बेखौ देखायनोसै एसे थाब-थाबनो थांनानै जोङो थांसै आरोना होनबालाय थाब थांनोसै बिबार मोजां गायथारदोंनो नोंसिनोबो देखायनोसै नायबानो जाबाय बिबार मोजांखौ लाबोनो खोमानो हागोन ना हायाथाय लाबोखोमानो मोनोबा लाबोनोसै होमबा थांसै जोङो गारिखौ मामि सालायलायबावदों हनै दिनै मामि सालायदों गारिखौ सना हनै जोंखौ थिखोला नामा मामि सालायदों हनै सना दिनै गारिखौ मामिसो समायोना गाइस नायलाय नै कमेन्टआव खिथाहर बेखौ बे स्कुटिजों समायोना समाया गावखौ समाया होनबाय थायो नै Last by kamera खेबनायखाय wow बिबार बागाना नै बिबार जोब मामिया खुसि जाथारबाय सफैनानै बिबारफ्रा नै जा साइज नायनोबा बेलाय बिबार फरि साजायगासिनो मानसिफ्रा बिबारखौ मोनलांनाय मोनबा ओ नै दै दावखोनाय मा होनो बेखौ वाटार पाम्पिं ना मा होनो गाबोन 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्ड डे आरो जोंहा मार्टियार्सआव नैबे देबोरगावआवहाय बेरायनो फैदों ओरैनो नायनो साजायनायखौ नायनो फैदों गाबोननि थाखाय साजायजोबथ'बाय नै बेखौ नायनो फैदों आरो दसे ओरैनो बेरायथावथावनो आरो नायनो हागोन हनै बैहाय वाटार ओइ दादा नङा बाबासो सना नै नायनो हागोन दै हगारदों साजायजोबदों आरोना बिराद मोजां साजायगासिनो नै मानसिफ्रा साजायगासिनो गाबोनहाय बेरायफै नोंसोरबो बिटिसि एकर्ड डे गाबोनहाय बेयाव फुरा माबाजोबगोन आरोना बावजोबगोन आरोना मानसि गिदिरफोरनि माबाखौ नायनो हागोन नै बिबारफ्रा जा मोजां लांजोबनोसो लुगैबाय आङो ओरै नायनो हागोन नै बाब ओरै साजायजोबथारबाय मानसि गिदिरफोरनि माबाना आरोना गायसननायबाव जा मोजां मोनबाय नै सिया नायनाया जाथारदों सिया मासथो बे सना खुसिथार नै
Nih. Aneh nih, aneh ya. Bisa terbaik. Sinai nengge. Aniku sinai lah. बेरायलागासिनो जोंहा गोजौ गायथारनानै गोग्लैगोन सौथुनानै ओइ नायनो हागोन बिराद गिदिर फुख्रिया गिदिरथार नै नावबो दं हनै नाव दङ गाखोनोबा फुख्रिया गिदिरथार सार्क दं हुवेल दं अक्ट'पासबो दं पिरानाबो दङ नायनो फैजोबथारदों एनिथिं एमजे नै मा खालामखोमादों बे खेबखोमा हरनां आइये माबासो जाजोब्बाय नै गाखोनो लुबैदों नामा नों दैया गोथौथार सार्क दं हुवेल दं अक्ट'पास दं पिरानाबो दङ गाखोजाया मामि ओइ नुवाखै नावा गाखोनोसो लुगैबाय नामा नोङो मामि आं नावआवसो गाखोनोसैथ' रायगोनसो नामाथाय लागाय बाय गाखोनो आं ओरै थांसै जावलांसां एनिथिं एमजे गाखोनानै थांबाय बेनिफ्राय अ नै बिबारखौ नायनो हागोन जा मोजां नै बिबारा जा साइज दालाया थांगोन नामाथाय हले फकासबो जाबावलासो जा मोजां खालि बिबारा माइरि साइजथार सेरि ब्लाजों बायदि नुयो ओइथिंबो दङ नै ओइहाय मुरथिबो दंजोबो मानसि गिदिरफोरनि नैखौ जा साइज मोनो आङो जावथुबनो नै जा साइजखा बिबारफोरखौसो लांजोबनो लुगैबायलै न'आव बिदि गायजोबनो मोनोबा न'आव समायना नुलायलायगोन नै गाखोलाबायबाय नै सान हाबसै फैदा नै गोदोनि बिर जोहोलावफोरनि नाम दंजोबो आरो बेयाव बिर जोहोलावजोफोरनि गोदाय जोंनि बर' हारिनि थाखाय नांबोनाया बिसिनि नाम दंजोबो आरो बाव बिसोरखौ मानिनांगौ आरो सिनायलायलांला सोरमोन मोजाङै खिथानो रोंनाय नंला गाबोननि थाखाय गाबोनसो नालाय बिटिसि एकर्ड डेआ गाबोननि थाखाय साजायजोबखाबाय आरो नै ओरैबो दङ हरैबो दङ नै वाटार फाउन्टेना दै हगारगासिनो थांनो नागिरा थांसै वाटार फाउन्टेनाव थांबावनोसै मामि वाटार पाम्पिमाव थांबावनोनो बेहा खालि वाटार पाम्पिम वाटार फाउन्टेन गोथौथारलै गोथौथार गोराव हमथा ओमफ्राय
नै वाव मोजां नुथारदों मामि नै नायहरलाय नै वाव सिया मोजां जायगाया मोजां मोनथारदों गोथौथारलै दैखर बायदिसो गुसु बार नांफैलै ना मांखोनो हायो नोङो मांखोनो हायो बेजों बा मांखो बावबायलै सिया खुसि जाफैथारो साला बिदियाव लांदां जायगायाव सिया थाङो ना थांला गोग्लैयो बैयो मा फुल आइयाव नैबे साइजथार नै बिबारा जा साइज आइयाव अयथासार साइजखा मैखुन रज'बाय नैबो मैखुना गिदिरथारलै बेलाय नै बेनाराव नायनो हागोन दा 21 बड'लेण्ड एकर्ड डे सेलेब्रेसन आरो ना 10 फेब्रुवारि 2023 थ' जोङो ओंखारबाय आरो ना थांसै गाबोनहायसो नालाय मैनानो दिनै ओरैनो साजायनायखौल' देखायनो फैदों आरो गाबोनहायसो मैना बिटिसि एकर्ड डेआ गाबोन नोंसोरबो बेरायफैबानो जाबाय जा मोजां साजायबाय थ' होमबा थांसै आरो ना जोङो जा साइजखा